गिबि गिबियावनो बड'लेण्ड रादाब बुब्लिनिसिम खुलुमनाय थाबाय आरो सिगांग्रो बड'लेण्ड रादाब बुब्लिसिम खुलुमनायजों लोगोसे जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि सिङाव थानाय बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय नरदुवार आनसलिकनि मानगोनां आफादगिरि आरो नेहाथारि लोगोसे बानजाय आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोननिखौ आफा बोराइ बाथौनि खाथियाव सिगाङावनो गिबि आर'ज गाबनाय थाबाय जाहाथे दिनैनि जोंनि बे दुलाराय गुदि बाथौ आफादनि सिङाव थानाय जि मोनसे आफाद नरदुवार आनसलिक बे नरदुवार आनसलिकआ गावसोरनि बे नरदुवार एरियायाव एबा रायजो एलेकायाव गावसोरनि रायजो जाजेननायनिफ्राय सिबियै फैयै दिनै 2025 मायथाइनि फैगौ 27 आरो 28 जानुवारि 2025 मायथाइयाव बिथांमोननि जि रुफालि मायथाइ जानो थांगासिनो दं बेयाव जोङो बे दुलाराय गुदि बाथौनि लेङाइ आफादगिरि बिश्वनाथ जिल्लानि गाहाय आफादगिरि आरो लोगोसे आङो दुलाराय गुदि बाथौ आफादनि लेङाइ आफादगिरि जानानै लाइमोननि लेङाइ आफादगिरि जानानै बेयाव दिनै लाइ खुथिया गायनायजों लोगोसे फिरफिला बिर होनायाव बाहागो लानो मोननानै खोब गोजोननाय मोनबाय। बेयावनो जों बुंनो हायोदि जोंनि बे दुलाराय गुदि बाथौ आफादा एबा गुदि बाथौ सिबियारि रायजो राजाया गोदो गोदायनिफ्राय जि मोनसे निति आदर्श दंमोन बेजों लोगोसे लोब्बा लानानै दिनै सिबियै जोङो थांनाय समफोराव जेरैबायदि सिबिदोंमोन नाथाय जों दा जोंनि जि मोनसे यं स्ट्रं भाबै जों मोनसे सिबिथाय जों लाबोदों बे सिबिथाया जोंनाव खोब मोजां साबसिन जालांदों डिसिप्लिन भाबै जों फुजिलांनो हादों आरो डिसिप्लिननि भाबै जों रायजो राजानो दिन्थिफुंलांनो हादों। बे बुहुमनाङैनो दिनै गुदि बाथौ नामाकरन हिसाबै जोङो मिथिजाबोदों आरो दिनै जोङो बुहुमनाङैनो बे दुलाराय गुदि बाथौआ खेराइ फोरबोखौ दिनै खुंबोगासिनो दं बर' हारि हिसाबै बर' फिसा हिसाबै आरो गोदो गोदायनि मोनसे निति आदर्शजों जि मोनसे फैफानाय बाथौ धोरोम बेयाव जिथु खेराइ आरो ख्रिस्टि होननानै दङ बे खेराइ ख्रिस्टिखौ लोब्बा लानानै दिनै जों गुदि बाथौ धोरोम आफादा दिनैनि बे हाबाफारिखौ अरायसम खुंलांबाय थागोन आरो अरायसम खुंनो थाखाय जोंनि आफादा खोब सांग्रां आरो बे सांग्रांखौनो जोङो दिनै जोंनि जेसेबांनिखि बर' माहारि दं बे बर' माहारिनि गेजेराव जोङो दिन्थिफुंलांनो थाखाय जोंबो खोब सांग्रां जानानै फैदों। दायो आं बेखौ मेसेजआ बेनो जे फैबाय थानाय 2025 मायथाइनि 27 आरो 28 जानुवारि बेवहाय जोंनि नरदुवार दख'राया थांनाय 2000 मायथाइनिफ्राय जिथुनाखि बे जोंनि गुदि बाथौ आफादा खेरायै दा 25 बोसोराव आगान होबाय। दा बिनि थाखायनो 25 बोसोराव जोङो रुफाथि मायथाइ खुंनो थाखाय साखाफारा जादों रायजो राजा बयबो लोगो नांनानै। दा फैबाय थानाय जोंहा माग दाननि नैथि मंगलबार इंराजिनि 27 आरो 28 जानुवारि दा बे दिनखौनो जों थि खालामनानै लानाय जादों आरो। ओरैनो जेनेबा नैबे रुफाथि मायथाइ बेखौ माबायदि खेराइनि गेजेरजों खुंफुंगोन होननानै मा फोरमायगोन माबायदि खुंफुंगोन जेनेबा बेखौ माबायदि खुंफुंगोन थामहिनबा जिथुनाखि आफादनि मोनफ्रोमबो आफादाव मोनसे नियम निथि दङ नङा होमबा थिग बेबायदियैनो जोङो बेवहाय जोङो मिरुनिफ्राय सेन्ट्रेल बडिनिफ्राय जोङो गाहाय नेहाथारि बिथांखौबो जों हांख्रायदों लोगोसे जों जिल्लानिफ्राय जेसेबां जोंनि जिल्लानि दैदेनगिरिफोर दं बिथांमोनखौबो जों हांख्रायदों लोगोसे जोंनि ओनसोलनिनो जिथुनाखि सोलिबाय थानाय रुलिं सरकाराव थानाय MLA बिथांखौबो जोङो हांख्रायदों लोगोसे गासैखौबो हांख्रायनानै जोंनि नैबे फैबाय थानाय जिथुनाखि जोंनि रुफाथि मायथाइ बेवहाय आलासि महरै बिथांमोना जोंखौ हेफाजाब होफैगोन जों बेखौ फोथायनाय दं। लोगोसेयै खेराइखौ माबायदि खुंफुंगोन होननानै बुङोब्ला जोंनि जिथुनाखि गोदो गोदायनि आबै आबौमोननि समनिफ्राय जिबायदिहै दौदिनि माबानानै गाखांहोनानै जिबायदियै गोदो गोदायनिफ्राय खेराइबोदोंमोन थिग बे सिस्टेमै जोङो नैथि मंगलबार खालि जों खेराइ दिन्थिनाय जागोन आरो। खोनानो मोन्दों गुबुन जायगानिफ्राय बै जाय देउदिनि जाग्रा बेखौ लाबोगोन होननानै खोनानो मोन्दों दा माबे जायगानिफ्राय लाना फैगोन? थारैनो बेवहाय आं थाङाखैब्लाबो आं एसे खोनानो मोन्दों एबा मिथिगौ बे जाबाय जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि चिरां डिस्ट्रिक्ट होनना बुंदों चिरां माने माबा सैतानगुरि होनना बुङो बिथांमोननि गामिखौ फानबारि बाथौपारा माने दामग्रा देग्रासो सैतानगुरिनिनो बेनिफ्राय
दौदिनिया जाबाय चिरांनि बाथ'फारानिनो आरो दा बिथांमोनखौ जोङो अट'मेटिक दाख्लै बावैसो जोंनिफ्राय मानसि थांनानै जों बिथांमोनजों एग्रिमेन्ट जाखाबाय बिथांमोनखौ जोङो खावलायखाबाय आरो ओरैनो जाय दौदिनि जाखांदा जेनेबा सानै साथाम फैगोन होननाय खोनादों साबेसे फैगोन दा बेवहाय बिथांमोना दामग्रा देग्रा बहजोंनिनो जोब आरो दौदिनिजों लोगोसे दौदिनिनि जगालि थामहिनबा सारथि होनना बुङो आरो बिथांमोनहा सारथि फैफागोन लोगोसेयै सानैसो गावजों लोगो लाबोफागोन आरो दौदिनिया